लोगोफोर जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया मानो जाबाय थायो? मा गावसोरनो गाज्रि राव बाहायनानै गावसोरनो गाज्रि कल रेकर्ड खालामलायनानै मानो गावसोरनो फेसबुक ससियेल मिडियाफ्राव हगारनानै लायो? लोगोफोर आङो बैफोरबायदि माने गावसोरखौनो गावसोर फाननानै लाग्रा भाइराल खालामनानै लाग्रा मानसिफोरखौसो बुंदों आङो, बेयाव बयखौबो बुङाखै। मा जाहोननि थाखाय बिसोरो गावसोरखौनो फाननानै लायो ना गावसोरखौनो भाइराल जाजानो लुगैयो लोगोफोर ना मा होनो? दा गावसोरनो हगारनानै लायाब्ला जों बेफोरबायदि कल रेकर्डखौ माबोरै मोननो? दा आङो नोंथांमोननि गेजेराव बे कल रेकर्डखौ दिन्थिगोन। दा नोंथांमोना जायफोर बे कल रेकर्डखौ खोनासंनो गोसो दङ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनाखांनानै नोंथांमोननि गोसोआ मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आंथ' बे रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ खत्म, बाय बाय टाटा गुड बाय गया।